बुस्थु थाव होआ माने खोमोन मोजांनि थाखाय जानाय थावखौनो लागायो बथलाव एक्सट्राहाय सोना दोनदां नै गोदो असाइसथार होनदों मानसिखौ दे माबा सेम्पु दंना गैयालै खोन्था दंमोन क्लिनिक क्लास बिदिनो थुखैबो नांगौलै बारा सेम्पु दामिनि होनाङा दा खोमोना नस्थ' जायोसोनो नै बरिया एसेबारिसो दैया एकदम माबाखानायलै बिदिनो थुखैनांगोन दे थुखैग्रोनि ना दा थुखैग्रोनि जोङो बेनिफ्राय दा दसे उनाव देखायगोन आरोना दायो थुखैना बरियासे साव फोनखांना देखायसिगोन नायलांबाय था भिडिअखौ दे दा बेस्रा खम गोजांसिगोन आयु बाबुआ है जालालै दे A few moments later फाइनालि रकिखौ थुखैखांबाय नै ओमफ्राय दा हुगारबाय दङ हुगार मोजां हुगारना हो मोजांसो हुगारना हो ओमफ्राय आङो र' खारनांगोनलै मोनसे बुस्थु देखायनि बेखौ रायजासे मा फिदो जेनेबा बेखौ बयबो इउज खालामबानो जाबाय बहुद मोजां आरोना एम्फौ जिखुनु सैमाया एम्फौ जायोना पाउडार नैखौ होनो हागोन एकदम बहुत मोजां खिन्थु एम्फौ सब खारखाजोबो आरो बिनि प्राइसआ बारा नङा अनलि 155ल' दाख्लै फार्स्ट भिडिअ खालामनायावबो आङो खिन्थाखादों बेखौ जाय जेनेबा सैमा फिसियो आरोना बिसोरनि नांगौबाथाय नै बिदि पाउडारखौ लागायबानो जाबाय टेनसन गैया एम्फौ खारखायो आरो खालासनो मासेबो थाखाया फार्स्टना लगायनायावनो खारखाजोबदो एम्फौआ जायखौ थुखैखांनानै पुरा थाव फोनग्रोगोन थाव फोनखांनायनि उनावसो बे पाउडारखौ होगोन आरो बारा होबाय थाना कन्टिनिउ होनाङा आरो गोबावजोंसो होनांगौ बेबायदि नामानै बेनो ओमफ्राय प्राइसआ दं बेना नै 155 गाबदो बिराद बेस्रा रकि কি কান্দি আছিস তুমি কি কান্দি আছিস ঠান্ডা লাগছে নাকি स' लोगोफोर आंनिखौबो थाबैनो 700 कमप्लिट खालामना होदो आरोना अनदोब्रा आंखौबो एसे मा अनथारालै नोंसोरलाय 700 कमप्लिट खालामना होदो बेनि उनाव बरिया बारायथारबा मोजां मोनथारां आरो जोंनाबो एग्जाम जाबाय दङ ओंखायनो भिडिअखौ कन्टिनिउ लाबाय थानो हायाखै मासनि 9आव जोबहैगोन आरोना माने मेट्रिकबो थाबायना मेट्रिक थानायखायनो बहुत गोबाव ओंखायनो भिडिअखौ बारा थाब लाबाय थानो हायाखै साननैसोल' थाबाव साननैसो थाबावनो पुरा धामाका भिडिअ फैबाय थागोन मट' ब्लगनि बरिया भिडिअ लाबोनो आरो नेना थाबाय था दा रकिखौ थुखैखांनानै पुरा सान्दुङाव दोनदो आरो बेनो पाउडारा नांगौबा नोंथांमोननो बरियासै फ्लिपकार्टआव नाय अर्डार खालाम टेनसन गैया नै बोरै जादो इयो खेंखेलायदो हागोन आं नै जानाय थावखौनो इउज खालामो आरो ना जेबो आं थाव होआ जानाय थावखौनो बांसिन होयो आं लगायना होमबानिया खोमोना मोजांसिन जायो जानाय थाव होबा पुरा मोजां जागोन गैया आरो दा एख' बुस्थु थाव होआ माने खोमोन मोजांनि थाखाय जानाय थावखौनो लागायो बथलाव एक्सट्राहाय सोना दोनदां नै दाख्लै बेलेग होदोंमोन फोनबाथाय फोन आरोना नालेंखर थाव बिदिखौ फोन नालेंखर थावबो मोजांसिन जायो जानाया बेलेग थाव फोनना आरोना खोमोना गजबनो नागिरो बिसोरना दा नै नायनो हागोन आं दा जानाय थावखौनो फोनगोन आरो बेखौ जानाय थाव फोनखांनायनि उनाव नै पाउडारखौ लागायगोन नैखौ एक्सटिक प्र'पार्स पाउडारनि र' आङो नै जानाय थावखौ लाबायना आखायाव दा फोनसिगोन आं नोंनो र' दसे थाना नायसै बरिया सिन नुगोन जों बहा खारदो नै बहा तेरि माबा खारबायसो थादो आङो जानाय थावखौ लगायबाय नायनियाव नै मोदोमाव जानाय थावखौ लाबाय नै फोनबायना दा नै खोमोनखौ नाय इनि खोमोनखौ नाय बेसे सिलसिल जादों नै जानाय थावदो नाय सिलसिल जादों ना नै नायनो हागोन नै जोंलायदोंना नै बरिया सिल नै जानाय थाव फोनबाय थाबा मोजांथार जायो जानाय थाव आरो नालेंखर थाव फोनबाय थाबा मोजांथार जायो खिन्थु बेलेग थाव फोनबा खोमोनफोरा दा उन्दैयाव बेलेग थाव फोनना आरोना जिखुनु
मथा मथि इयो आं लाबोनाया माबासो जाबाय सानब्रै सानबा 6 दिनसो जाबाय आरोना बुहुद मोजां दोनदो आं एख' इदिनो खायसेफोरा दोनना सैमाखौ फिनो लाबोनानै बस्थायाव दोनगोन हायाव दोनगोन एकदम थुखैयाबो मायाबो ओरैनो इदि दोनोना ओमफ्राय खाननैसो बायदेरबावथ' मथा मथि 20 दिनसो थाबावोबा 20 दिन माने नांलायामोन 15 दिनसो थाबावबानो इखो ब्रेननि बिजि होगोन आरोना ब्रेननि बिजि एबा सक लागोन बेखौ बुहुद मोजां सिखायगोन आं इखो सिगांनि टाइगारखौबो गोसोमखौबो इदिनो दोनदो आं इखो माने इ फेनद्रा गैयामोन आंनो सेसा दंमोन आरोना ओमफ्राय इखो लाबोदो इनिफ्राय दा इखो दोनबाय इयावनो इ फेनद्रायावनो दा दोनो इखो सिङाव कार्टुन दङ कार्टुननि सायाव नै गामसाखौ बना होदो बरियानो ओमफ्राय उन्दुबाय दं ओमफ्राय इनि मेगनाव दं काला बन्दा गोसोम सारायनि हांगार नांना दं नै बिराद दुस्थ'ना इयो टाइगारखौबो इदिनो दोनदों माने फार्स्ट टाइम इदिहाय नायबाय आरोना उन्दैनिफ्राय फिनायनि एक्सपिरियेन्स लाबाय टाइगारखौबो फिबाय इनिफ्राय दा नै रकिखौबो इखौबो फिबाय दा इनोसै फार्स्ट टाइम बिदिनो नायनांगौ आरोना उन्दैनिफ्राय फिनबा बांसिन मोजांसिन जायो माथो माबा माबि सिखायबाथाय दा हेन्डसेक लानाय सिखायबाय थायो इखो बिदिनो जनाय माबानाय बुहुद सिखायगोन आरोना मात्र ब्रेननि बिजिखौ होबानो सब गोसोआव लाखाजोबगोन नोंगोना रकि दा इयो हेन्डसेकखौ नै लेफ्ट नै राइटखौ दै दै फारसेखौ हरबाय नै इयाव हरग्रा जासिगोनानो खाननैसो बावबा दाय हरो आरो दाय बादो र' खाननैसो बावबानो इयो रोंथारसिगोन लेफ्ट राइट एकदम हरबाय थानाय जादोंमोन दाख्लै बहाय जोंहा फादारा इखो लेफ्ट राइट सिखायदों माबादोंमोन आरो आथिंखौ हरदोंमोन ओमफ्राय इयाव फुरा हरखाजोबदो आरो आथिंखौ सारायनि हांगारा खारमाराखैलै नै गोसोम सोम बोरैबा नुदो ओंखाम खावनो थांनायसो जादों इनियानो ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना ओमफ्राय नै इसोरनि खोमाखौ नुदोंना नै जोंनि लकेल सैमा इफोरबायदि जाया आरोना नै खिन्थु बायनायनिया जेरै दं इदिनो थाथारो दा जोंनिया लकेल सैमानियाबो उन्दैयाव इफोरबायदि आरो खोमाया ओमफ्राय इनि खोमाया देरबाथाय ओरै जाजोबगोन नै इदि थिया जाजोबो आंबो सानदोंमोन सिगाङो जाहानि माबा दंमोन टाइगारनियाबो खोमाया इदिनोमोन आरोना उन्दैयाव माबायदि आं स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय इदिनो एक सेममोन आरोना उन्दैयाव एक सिल सिल ब्लेक कालारनिमोन इयो ओमफ्राय दाख्लै बय जाबावदों होनदोंमोन माने आं गम मोनाखै जानायावथ' लायगौमोनानो इखौनो उफाय गैया आंनि सैमाखौ मोजां मोननानै धिराज ब्रह्मनाबो आंनोबो नांगौमोन सैमा बिबाय थादों दा बहा मोनो नागिरनांगोन आरो सैमा मोजां नांगौबा थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना थ' थाबैनो आंखौबो 700 कमप्लिट खालामनो हादो थ' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरोना थ' बेखिनियानोसै लाइकखौ थुखैखांबाय थाव साव फोनबाय आरोना थ' आगले भिडिअ में मिलती है आज का वीडियो बाय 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 बाय